बिबुंसारनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै धोरोमारि गाहाम हामलायनायखौ गासै सुबुं माहारिनिसिम बावग्रोनाय जाबाय। जोङो दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय सिसुपानि बियाब बेनि गोथार बाथौ थानसालियाव दंफैयो आरो जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि थांखि बादियै जोंनि धोरोमारि दावबायनाय बे नैथि खोन्दोनि हाबाफारिखौ जोङो दिनै जागायबाय आरो बावहाय जोङो दुलाराय बुहुमावनो थानाय जोंनि लाइमोन बिथांमोनखौ जोङो मोनसे सांग्रांथि लाबोनाय आरो जोंनि बाथौसा बिथांमोनखौ जोङो धोरोमारि सांग्रांथि लाबोनाय हाबाफारिखौ लानानै जोङो बे दावबायनाय हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै नैथि खोन्दोनि गिबि जागायनायखौ बावहाय सफैबाय। लोगोसे जोङो बे हाबाफारिखौ मावखांनायनि उनाव जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि 5थि सावरायमा मेल बेखौ जोङो फैबाय थानाय नैबे डिसेम्बर 2022 मायथाइनिनो बे खालाराव जोङो बे सावरायमा मेलखौ खुंनो थाखाय साखाफारा खालामनाय जादों आरो बेखौ जोङो गलाघाट जिल्लानि बेन्दोंआवनो थानाय सिसुपानि बियाबनि गोथार बाथौ थानसालि बेवहायनो जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय जादों आरो बे बिथिंखौ लानानै जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुम बा गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि मानाव प्रकाश बसुमतारी आरो लोगोसे बिष्णु बसुमतारी गाहाय नेहाथारि बिथांमोननि हेफाजाबै जोङो दिनै बानजाय आफादखौ राफोदै जों दानानै लानो हाबाय। बानजाय आफादनि आफादगिरि महरै जोङो नीलकान्त बसुमतारी बिथांखौ जोङो मोननो हादों। लोगोसे गाहाय नेहाथारि महरै मुस्रि जिबन बसुमतारी आरो बिथांमोनखौ जोङो मोननो हादों आरो बे बानजाय आफादखौ जोङो गुबुन गुबुन बिबानाव माखासे बिबानगिरि बिथांमोनखौ थिसननानै जोङो दिनै दानानै लानो हानाय जाबाय। जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजों खालारखौ थि खालामनो हानाय जायाखै, अब्लाबो जोङो नैबे 2022 मायथाइनि डिसेम्बर दाननि जोबथा सप्तानि गेजेरावनो जोङो थि खालामगोन होननानै सावरायनाय लानाय जाबाय। बे बुब्लियाव जोङो खावलायनो लुबैदों गंफ्रोमबो जिल्लानिफ्राय जोङो लाइमोन बिथांमोनखौ बाहागो लाफैगोन आरो जोङो गासै बावहाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिफ्राय जों बावहाय जोंनि थान्दै बिथांमोनखौ जोङो 500सासो जोङो थान्दै बिथांमोनखौ जोङो थुबुरमा खालामनो थाखाय नाजानाय जादों आरो बावहाय जोङो गासै सुबुं माहारि बिथांमोनखौ जोङो बे बाथौ बिबुंसारनि गेजेरजों जोङो खावलायगोन राव हारिमु बासियाब्लासिनो धोरोम बासियाब्लासिनो गासैबो बिथांमोनानो फैनानै बे जोंनि 5थि सावरायमा मेलखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै जाफुंसार होगोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय। लोगोसे गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानाव गेदेर बिथांमोननि हेफाजाबै जोङो खुब मोनसे गाब गोनाङै बे हाबाफारिखौ खुंनो हागोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसे जोङो गलाघाट जिल्लानि गासै बाथौसा बिथांमोनखौनो बे बिजोंनि गेजेरजों खावलायगोन बिथांमोना साफ्रोमबो न'खरफ्रोमनिफ्रायबो फैनानै बावहाय बाहागो लाफैगोन आरो हाबाफारिखौ जाफुंहोगोन होननानै जोङो मिजिंथिनाय जाबाय। गोजोन्थों। जोङो दा बावैसो दसे सिगाङावसो गलाघाट जिल्लानि बेन्दोंआव थानाय सिसुपानि बियाबनि जिथुनाखि बाथौ थानसालि बेवहाय जोङो थुबुर जानायनि उद्देश्यआ जाहैदोंमोन दिनै जोङो मिरुनि जोङो बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि मिरुनि खुंग्रा 5थि बोसोरसालि जथुम्मा सावरायमेल जिथु जानो गोनां बिनि सायाव जों सावरायनानै दिनै जोंखौ बानजाय आफाद दानानै होनायाव बे थुबुर जानो हानाय जोंखौ दानानै होफानो हादों। जोङो मिरुनि लाइमोननि मानगोनां गाहाय नेहाथारि राजेश बसुमतारी, बोसोनगिरि फारियै मानगोनां गन्थं नार्जारी बिथांमोनहा जों आरो जोंबो बानजाय आफाद दानाय समाव जोंजों हेफाजाब होदों मिरुनि गाहाय आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि अमित गयारी मानगोनां बिथांमोनहा आरो गासैबो जोङो बाथौ धोरोमारि जिल्लानि गलाघाट जिल्लानि दैदेनगिरिफोरा जोंजों दंफायोमोन। जोङो बेखौनो मिजिंथिदों जोङो धोरोम हिसाबै जोङो खुंगा 5थि जिथुनिखि गलाघाट डिस्ट्रिक्टआव जानो गोनां बेखौ फैगौ डिसेम्बराव 3 खालामनाय जादों। डेटखौ फिक्स खालामनाय जायाखै। जोङो बेहाय एसे जोङो धोरोमनि सायाव मोजाङै रिसार्च बा धोरोमनि सायाव मोजाङै सावरायनो थाखाय जोङो खाबु मोनगोन। बयबो रायजो राजाखौ आङो गाहाय नेहाथारि जानानै सामलाय आफादनि खावलायनाय बा खुलुमनाय एबा अननाय आरो खावलायनाय जासिगोन आं बिथांमोना जाहाथे जोंनि नैबे खुंगा 5थि बोसोरसालिया
जिथुनाखि सावरायमेलाव गासैबो फैनानै जाहाथे जोंखौ मदद सहाय सहयोग होनानै बेखौ जाफुंसार जाहोनायाव जोंखौ हेफाजाब होगोन आं मिजिं खालामगोन आरो रायजोफोरनिसिम आंहा बिश्वास दङ जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गासै जोङो बाथौ धोरोमनि रायजो राजाफ्रा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंखौ नैबे मेल जानो गोनाङाव मदद आरो हेफाजाब होगोन लोगोसे मिरुनि जिथुनाखि बिथोन बायदियै मिरुनि डाइरेक्सन बायदियै जोङो सामलाय आफादा बिथांमोना जोंखौ जेरैबायदि गाइडलाइन होगोन सोरखौबा आलासि लिंनायनि दायथ' थागोन सोरखौबा जोङो माबायदि कालारफुल खालामनाय जागोन साबेसेफोर थान्दै फैगोन बेफोर डिटेल्सखौ जोङो सामलायनांगोन बानजाय आफाद जानानै बेफोरखौ लाखिजोबनांगोन लोगोसे जोङो बेहाय माखासे धोरोमारि गुवारै सावरायनाय जोङो सेमिनारबो लागोन होननानै जोङो दिनै दसे सिगाङावसो सावरायनाय जादों बे सेमिनाराव जाहाथे बयबो रायजो राजाफोरा फैनानै जोंनि धोरोमखौ बा जोंनि समाजखौ माबायदि जोङो फोसाबनांगौ बिनि सायाव जोङो गुवारै सावरायनाय जागोन आरोखि आङो गाहाय नेहाथारि दिनै रुजुना लाबाय आरो जोबनायाव आङो बेखौनो खावलायगोन आरो खुलुमगोन हास्थायगोन रायजो राजानिफ्राय जोङो गाहाय नेहाथारि बा आफादगिरि जानानै सानैजोंल'सो जों बे मेलखौ जों खुंनानै हरनो हागोन बेबो नङा जोङो गासैबो रायजो राजानि मदद आरो हेफाजाब नांगोन जोंनो जों माखौबो रोङा नुहुरसनाखै बा रायजो राजाफोरा जोंखौ आसि थुनानै जाहाथे जोंखौ देखायहरो बेबायदि मावबा हामगोन बेबायदि मावबा हामगोन होननानै मानो होनोब्ला जोङो सासे सानैयानो जोङो गासैबो जाजोबनो हानाय नङा बयनिबो जोङो सहाय नांगोन आरो खुलुमबाय आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे लाइमोननि आफादगिरि नेहाथारि बिथां गासैखौबो आं गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय दा आंखौ आफादगिरि महरै जि दिनै बानजाय आफाद दाबाय जों फैनाय समाव डिसेम्बर मासाव जि जानो थांगासिनो थानाय जिथु खुंगा बाथि जि सावराय मेल मिरु दुलाराय बाथौ महासभा लाइमोन आफादनि जों हाजासेखौ जों गलाघाट जिल्लाया जोङो खुंनानै हरनो थाखाय जों नाजागोन आरो जों रायजो राजानि जोंनि गासैबो रायजो राजानि हेफाजाब जों लुबैगोन आरो जोंनि बुहुमाव जेसेबां जोंनि बाथौ धोरोमारि गौथुमनि धोरोमारिनि जि रायजो राजा बिथांमोन फैगोन जों बेखौ हाजासेखौ जों बिथांमोनखौ बेहाय मोजाङैनो खुंनानै बिथांमोनखौ बरायनो थाखाय जों थाग थियारि दंखायो आरो जोङो डेटखौ थिरांथा खालामनाय जायाखै मानव गिदिर मिरु आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों सावरायनानै जोङो डेटखौ फाइनेल खालामगोन नाथाय डिसेम्बर मासावनो जागोन आंजों लोगोसे गाहाय नेहाथारि महरै जोंना जिबन बसुमतारी बिथां दङ आरो लोगोसे गाहाय नेहाथारि महरै आरो जगेश्वर बसुमतारी मानगोनां बिथां दङ आरो जोंनि बानजाय आफादनि जानानै जों हाजासेखौ जोङो खामानि मावगोन होननानै आं रायजो राजानि गेजेराव बिथांमोननि बे खौरांगिरिनि गेजेरजों जों बानजाय आफाद जानानै नैबे बुंनाय जाबाय।